गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों एसएससि, रेलवे, आसाम पुलिस, डिएमइ जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना जिखिनि माखासे सोंलुफोर, बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो सोरबाफोर जुदि जेएम बड' स्टाडि वाट्सएप ग्रुपआव जयेन जायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै जयेन जाहैनो हागोन। आङो पिडिएफनि लिंकखौ वाट्सएप ग्रुपआव हरनाय जागोन। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ ट्रपिक अफ केन्सार डाज नट पास थ्रु व्हिच अफ द फलोइंग इन्डियान स्टेट। गाहायाव होनाय बबे भारतनि रायजोआ ट्रपिक अफ केन्सारजों बारलाङा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि उत्तर प्रदेश। बाहाय ट्रपिक अफ केन्सार होननानै बुङोब्ला भारतारि रायजोआव ट्रपिक अफ केन्सारजों बारलांग्राफ्रा जाबाय राजस्थान दङ, गुजरात दङ, मध्य प्रदेश दङ, छत्तीसगढ़ दं, झारखन्ड, वेस्ट बेंगल, त्रिपुरा, मिज'राम। दा बिसोरनि गेजेराव ट्रपिक अफ केन्सारजों बारलांनाया जाहैगोन उत्तर प्रदेश। कुइसन नाम्बार 2 आव दङ ग्रीन रेवल्यूशन इज रिलेटेड टू। गोथां सोमावसारनाया सोमोन्दो दं। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि फुड प्रडाक्शन। कुइसन नाम्बार 3 आव दङ व्हिच अफ द फलोइंग इज द ओल्डेस्ट स्टक एक्सचेंज इन इन्डिया। गाहायाव होनाय बबेया भारतनि गोजामसिन स्टक एक्सचेंज? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि बिएसइ। बिएसइ आनो जाहैबाय बिनि थार फिननाय। कुइसन नाम्बार 4 आव दङ द रिभार गंगा अरिजिनेट फ्रम। गंगा दैमाया ओंखारो। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि गंगोत्री ग्लेसियार नियर गावमुखनिफ्राय ओंखारनाय जायो। कुइसन नाम्बार 5 आव दङ हु वाज नन एज द नेपोलियन अफ इन्डिया। सोरखौ नेपोलियन अफ इन्डिया मुङै मिथियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि समुद्रगुप्त। कुइसन नाम्बार 6 आव दङ हु इज कल्ड द फादार अफ इन्डियान रेनेसेन्स। सोरखौ फादार अफ इन्डियान रेनेसेन्स बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि राजा राममोहन राय। कुइसन नाम्बार 7 आव दङ हु फाउन्ड द ब्रह्म समाज। ब्रह्म समाजनि गायसनगिरिया सोर? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए राजा राममोहन राय। कुइसन नाम्बार 8 आव दङ हु वाज द लास्ट मुगल एम्पायर अफ इन्डिया। भारतनि जोबथा मुगल सम्राटआ सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि बाहादुर शाह 2। कुइसन नाम्बार 9 आव दङ द लार्जेस्ट सल्ट वाटर लेक इन इन्डिया इज लकेटेड इन व्हिच स्टेट। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन गोबाब दैनि बिलोआ बबे रायजोआव दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि ओडिशा। कुइसन नाम्बार 10 आव दङ व्हिच इन्डियान स्टेट इज फेमास एज पेरेल अफ द ईस्ट। बबे भारतारि रायजोआ सानजानि पर्ट मुङै मुंदांखा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि गवा। कुइसन नाम्बार 11 आव दङ हु रट द बुक एन आइ आकबरी। एन आइ आकबरी बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आब्दुल फाजल। कुइसन नाम्बार 12 आव दङ व्हाट इज द टटेल एरिया अफ आसाम। आसामनि गासै हा खालिया बेसेबां? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 78,438। कुइसन नाम्बार 13 आव दङ हु वाज द फाउन्डार अफ द विजयनगरा एम्पायर। विजयनगर साम्रायजोनि गायसनगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए हरिहरा एन्ड बुक्का। कुइसन नाम्बार 14 आव दङ
Recently, which country has become the world's second largest 5G smartphone market, leaving America behind? बावैसो सिगां बबे हादरा आमेरिकाखौ उनाव दोननानै मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन 5G स्मार्टफन बाहायदोंमोन? बेनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन सी इंडिया। क्वेश्चन नंबर 15 दङ हु एमाउंट द फलोइंग इज नट ए रिसिपिएंट ऑफ भारत रत्न। गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर भारत रत्न मोनगिरि नङा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन ए रवींद्रनाथ टैगोर। क्वेश्चन नंबर 16 दङ हु इज द चेयरमैन ऑफ राज्य सभा। राज्य सभानि चेयरमेना सोर? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन सी द वाइस प्रेसिडेंट। बेहाय टाइपिंगा गोरोन्थि जाबाय, बियो प्राइस नङामोन वाइस प्रेसिडेंट जागौमोन। नोंथांमोना कारेक्शन खालामनो लाबानो जाबाय। माने एन्सारा वाइस प्रेसिडेंट, लेङाइ हादरगिरि। लेङाइ हादरगिरियानो जाहैबाय राज्य सभानि चेयरमेन। क्वेश्चन नंबर 17 दङ वेयर इज द नेशनल वार मेमोरियल लोकेटेड। नेशनल वार मेमोरियला बबेयाव दं? बेनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन बी निउ दिल्ली। निउ दिल्लीयाव दङ। क्वेश्चन नंबर 18 दङ बाय व्हिच एक्ट डाइरेक्ट इलेक्शन वाज इंट्रोड्यूस्ड इन इंडिया फॉर द फर्स्ट टाइम। बबे आयेनजों भारतआव गिबि खेब थोंजों बिसायख'थि जागायदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन ए गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1919। क्वेश्चन नंबर 19 दङ बाय व्हिच एक्ट द डायरेक्टकी वाज इंट्रोड्यूस्ड एट प्रोविंशियल लेवल। बबे आयेनजों डायरेक्टकीखौ ओनसोलारि थाखोआव सिनायथि होनाय जादोंमोन? दा बिनि फिननायाबो जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन ए गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट 1919। बाहाय मोननैनिबो फिननाया एखेयानो, बे मोनसे आयेनजोंनो मोननैखौबो खालामनाय जादोंमोन। क्वेश्चन नंबर 20 दङ व्हेन इज वर्ल्ड रेडियो डे सेलिब्रेटेड। बुहुमनां रेडियो सानखौ माब्ला फालिनाय जायो? बेनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन बी 11 फेब्रुआरि। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय, लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोनथोंसै। थेंक इउ।